बाबाया थाबैनो मोजाङाव फैदों नाथाय इयुनाव बेसेबांसिम फरायलांनो हागोन आं बेखौ बुंनो हानाय नङा हा एसे दंमोन बेखौबो फाननानै आं सौहैबाय मोसौ दंमोन मोसौखौबो आं फानबाय मानै मोसौ फानबाय आं गय बागानखौबो आं होबाय दंफां लाइफां फानजोब्बाय आं फरायफुगासिनो दङ फरायनायाव माने जोबोर गोसो गुदुं जानानै दं गथ'आ खुलुमबाय लोगोफोर दिनै आं दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे बामोनगाव एरियानि थिलगाव होननाय गामियाव बेवहाय मोनसे बर' न'खरा खैफोदनाव गोग्लैनानै दङ बे न'खरनि सासे गिरिया गोब्राब बेमारजों गोग्लैनानैहाय माने जखम जानानै दङ दा बे समावहाय नैबे न'खरनि जाय आइजो आरो बिसिनि फिसाजो बिथांमोनहा जेबो राहा गैयि जादों बेमारिखौहाय बोखांनो थाखाय फाहामथाय होनो थाखाय बिथांमोनहा राहा गोमानानै दङ दा नैबे दुखुथिया बर' न'खरावनो आङो दंफैयो आंजों लोगोसे बेवहाय गोबां गामिनि रायजो राजाफोरबो दंफैयो दैदेनगिरिफोर दंफैयो ओरैहाय दा बिथांमोना बयबो गासैबो बिखा खालामदों नैबे न'खरखौ अनखांनो गोसो जादों थाखा फैसाजों हायाब्लाबो मरेल सापर्टजों हेफाजाबखौ होगासिनो दङ ओरैहायबो नै दा नैबे बिसिनिनो न'खर ओमफ्राय नैबे जाहैबाय नै बाजै दा जाय बेमारि बिनि मुङा जाहैबायनो आदा दन्दा बसुमतारी बेनिफ्राय नैबे बाजै ओमफ्राय नैबे जाहैबाय फिसाजो ओमफ्राय फरायगासिनो दङ स्टुडेन्ट माब्रै जाया होनदों आदाया दा जाजेननायाव माबायदि जाया जोंनिथ' जाजेननाया बिदिनो हरनि मंगलबार सान 10टानिफ्राय खर' गिदिंनानै गोबाल'बाय थाबाय जानोबो हाया जि सोब बुस्थुआनो मुलि दौबाबो मुलियाबो गोबाबफिनजोबो ओंखाम जाबाबो ओंखामानो गोबाबफिनजोबो गासिबो ओमफ्राय दाना बिदिनो डाक्टारनि मुलि दौनानै जाबायबायगोन खोमा होननानै दौनानै दोनबाय थाबाय जों सानसे हरसेखौ ओमफ्राय दाना बुधबार सोरांसि 1टासोनिफ्राय बारा जाबाय बारा जानानै मानसिया न'आव हाबलाय बाहेरायाव ओंखारलाय जाबाय थादों ओमफ्राय जोङो सोरांबाय 3टा जाबाय 3टा जानाय लोगो लोगो बारा जाथारबाय मानसिया ओमफ्राय 3टायावथ' जोंहा रावबो सिखारा गामिनि मानसिफ्राबो रायजो राजा खाथिनिफ्राबो ओमफ्राय दाना आङो हारसिङैनो गारि लेंहरलाबायनानै आं मानसिखौ मन्दिराव एसे एनै जारिनो होननानै लांग्रोबाय पार्टनार खालामनानै लांग्रोनाय जादों बेनिफ्राय लांनानै फैनानै न'आव आङो एसे रायजो राजाखौबो ज' खालामनानै बिदिनो रायजो राजाबो जोंबो न'नि मानसियाबो सिरियास जानायखौ नुनानै जोङो डाक्टारनाव लानानै थांबाय डाक्टारनाव लानानै थांनानै ओमफ्राय दाना डाक्टारनाव लांनानै जोङो धालिगाव आस्था हस्पिटालाव सोहैबाय बेनिफ्राय ट्रिटमेन्टखौ लाबाय जोङो रिपर्टखौ मोनबाय ट्रिटमेन्ट लाखांनायनि उनाव दाना मा जाखो माबा ब्रेनाव ब्लाड जमा जाबाय होननानै डक्टरा जोंखौ गुवाहाटि मेडिकेलाव थिनहरबाय गुवाहाटि मेडिकेलाव प्राइभेटनि स्वागत गुवाहाटि मेडिकेलाव जोंखौ सोनानै दोनहैबाय सोनाय लोगो लोगोथ' बिसोर इमारजेन्सि नालाय बिसोर रिपर्टखौ मोनजोबखानायखा दाना रिपर्टखौ लानानै इमारजेन्सियाव एखे डाइरेक्ट सोबाय अपारेशनाव सोबाय जोंनो नुस्लाबाखिसै ओमफ्राय दाना सोबाय नालाय इमारजेन्सि नालाय गावसोरो माबा खालामबाय आरो अपारेशन खालामबाय बिस्थिबारनि 3टाबाथ' फुं जायोना 3टाबा अपारेशना कमप्लिट जाबाय होननानै जोङो रिपर्ट मोनबाय जोंनो खिन्थाबाय डक्टर राहाया ओमफ्राय बिनि उनाव जोङो मोनथिबाय बिला बारा जाथारबाय होननानै बयबो खिन्थाबाय दाना जों मा खालामनो मानसिखौबो एफा बिहुस मानसि दिनैसो अपारेशन जानाय जों जेरावबो लांजाया साननानै जोङो थाबाय जाखिनि न'आव थानाय सम्पति हा एसे दंमोन बेखौबो फाननानै आं सौहैबाय मोसौ दंमोन मोसौखौबो आं फानबाय मानै मोसौ फानबाय आं गय बागानखौबो आं होबाय दंफां लाइफां फानजोब्बाय आं दिनै रायजो राजाफ्राबो थाइसे थाइनै मदद हरबाय जा हायो गामिनि रायजो राजाफ्राबो बिनिफ्राय आं दिनैसिम 6 लाख 6.5 लाख बायदि थाखा गारबाय दिनै एसे आंनि हासबेन्डआ मोजाङाव फैहांनायलाय आङो बेखौनो खावलायनो सानदों रायजो राजाफोरनि एसे आं थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनगोन खोमा होननानै आं नों बिबोनांखौ लेंहरनाय जादों सिगांहाय गाव मोजाङाव आंनि हासबेन्डआबो सोरबाफोर बेबायदि भिडिअ हगारोबा आंनि हासबेन्डआबो सोनानै हरदोंमोन 1000-500सिम आंनि हासबेन्डआ सोनानै हरदों सोरनोबा 50 सोरनोबा 100 बेफोरबायदि सोना हरनायखौ नुनानै आंबो गोसोखांनानै लेंहरनाय जादों आरो नों आदैखौ सारनि मा नाम आंनिया रेबिका बसुमतारी रेबिका मा क्लास होनदोंमोनलाय 9 क्लास 9 ना दाथ' नोंसिनि बाबाया बिदि जादों माबायदि मोनदों नोङो आंथ' जोबोद दुखु मोनदों जाहाथे आंनि बाबाया थाबैनो मोजाङाव फैदों बेनिखायनो आङो
रायजो राजाफोरनाव जाहाथे जिथायनो हायो अनसुंथाइ बिदों। हरखाबै बोरै जालांदों जों मिथिस्लाबा आरो हरथारैसो जाखादोंना मानसिया लोमजायाखैबोमोन। लोमजाफेरा रावजोंबो रायजो राजाफ्रानो बुंनो रोंगौ रावजोंबो नांलायफेरा बुलायफेरा बोरैदि बिदि हरखारै जानानै थांखो दिनै बेखौ मोनथिस' हाया जोंबो। जों गरिब मानसि इसिबां बुरजा थाखाजों दिनै 6-7 लाख गारबाय दिनै 18 दिन जालांबाय आइसिइउ रुमावनो दं दासिमबो। बेखौ जोबोद दुखु मोननाय फैदों आरो जोंहा न'खराव रावबो गैयि हिसाबै। ओरैनो आदाया मा मावोमोन? आंनाथ' हासबेन्डआ जेबो मावा बिदिनो मिस्थ्रि मावनानै जायो। आंथ' जोबोद फरायनो गोसो नाथाय आंनि बाबाया बिदि बेमाराव गोलैनानै दङ। नाथाय इयुनाव बेसेबांसिम फरायलांनो हागोन आं बेखौ बुंनो हानाय नङा। आं जोबोद फरायनो गोसो। जिउआव थांखियालाय मा? आंथ' कन्ट्रेक्टर जानो सानदोंमोन। आंनि मुङा अनिता बसुमतारी। दिनै आंनि न'खरनि जाथाय जानायनि थाखाय बेसेबां खैफोदाव गोलैनायनि थाखाय आं दिनै बुंनो सानदों जोंहा दानि सलायबाय थानाय बिटिसि सरखार जोंहा जोंनि आखाइजोंनो देरहालांनाय जोंनो देरहाहोहरनानै गोजोन खालामनाय मानसि गिदिर खालामहरनाय जोंहा जोंनि हाग्रामा सार बिथांखौ आरो जोंहा जोंनिनो सिलि समस्तिनि फानिराम सार ब्रह्मखौ जोङो दिनै आंनि फिसायनि जिउखौ बासायनो थाखाय जोंहा बिटिसि सरखारनिफ्रायबो मोनसे आङो दानि सलायबाय थानाय बिटिसि सरखारनिफ्राय जा हायो एसे एनै आं अनसुंथाइ हरजानो लुबैदों बेखौनो आङो खावलायनो सानदों। दिनै जोंहा आंनि फिसायनि थाखाय जिउखौ बासायनो थाखाय जोंहा बिटिसि सरखाराबो आंनि फिसायनि हालोदखौ नायनानै एसे एनै जा हायो नोंसिनि अननायजों हरोबा आंनि गोसोआबो जोबोरैनो गोजोनगोन। नोंथांमोना गामिनि जानानै नैबे दुखुथिया आदा दन्दानि न'खरनि जानानै बा बिसिनि साखाथिनि संसार जानाय सुबुंफोर हिसाबैहाय नोंथांमोना मा फोरमायगोन? दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गामिया थिल' गामिनि आङो बारग'नि हाथारि। माने बिथांमोना फिसाजो 3 दङ, सानैया बिलाइबाय, सासे फिसाजो दंबावो फरायफुगासिनो दङ। फरायनायाव माने जोबोर गोसो गुदुं जानानै दं गथ'आ। आरो लोगोसे बिसोरनि न'खरा जोबोर गरिब न'खर होनजायो। बिदिनो खामला मुजिरा मावो, एखमबा काट मिस्ट्रि एसे एनै मावो, बेजोंनो थाब थुब सोलियो आरो। ओमफ्राय दा हरखाब दाख्लैहाय माने गोबां गोब्राब लोमजानानै दा गुवाहाटि सिटियाव सगर हस्पिटालाव दंहैयो। आरो बिथाङा जाहैबाय आंनिनो आमाय जायो। बिथाङा माने ब्रेननि अपारेसन जागासिनो दं। दा ब्रेननि अपारेसन जादों हिसाबै हाइ प्रफाइलनि माने बिला जागासिनो दङ। दासिमाव बिथाङा आमाइया माने 6.5 लाखसिम बिल थांबाय होनना खोनादों। ओमफ्राय दा डाक्टार बुंनाय बायदिबा माने 1 मास 1.5 मास थानांगौ होनना बुंदोंमोन। 15 दिनावनो 6.5 लाख थांदोंबा आरो 1.5 मास थानांगौबा मथा मथि बुंनो थाङोबा हामब्लाबो 15-20 लाखनि फैसा नांगौ जाना फैदों। दा 6.5 लाख 7 लाख थाखा बुथुमनायावनो बिथांनि सम्पतिया गरसेबो गैला। लामा सेराव हा दंमोन बेखौ फानजोब्बाय, दंफां लाइफां फानजोब्बाय, मोसौ मोसा फानजोब्बाय। दा बुंनो थाङोबा न'आव जेबोआनो गैला। दा बेनिखायनो गाब्रायदों जोंबो रायजो राजाया। गामियाबो गरिबखा हिसाबै गरसे गरनै हरबाय, रावबो धोनि गैया जों गामियाव। दा बेफोरखौ नुनानै जों रायजो राजा ज' फैदों। खोथा फंसे थिननायलाय आंबो बुंबाय। दा अननानै हायोबा रायजो राजाखौबो आंबो बेजों लोगोसे खावलायफाबाय जाहाथे गरसे गरनै एसेबारे अनसुंथाइ दानफोर हरनानै जाहाथे आमाय दन्दाखौ माने बेमारनिफ्राय आरायग' खालामो बर' हिसाबै। लोगोसे खावलायबाय आनैयाबो दानि गोदान सरखारखौबो जाहाथे सारमोनाबो हायोबा गरसे गरनै हरनानै आंनि आमाइनि बेमारखौ माने मोजां रिकभार खालामनायाव हेफाजाब होयो बेखौ आं खावलायबाय। दा लोगोफोर, नोंथांमोना मिथिबाय मा जाथाय जानानै दिनै नैबे न'खरा अलखदाव गोग्लैनानै दङ। दा बेनिखायनो आंनिफ्रायबो नोंथांमोन बयनिसिमबो खावलायनाय, नोंथांमोना गाव जा हायो एसे एनै 10 थाखानिफ्राय लानानै गाव जेसेबां हायो नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय एकाउन्ट नाम्बार एबा स्केनार बा UPI आइडियावहाय नोंथांमोना हरनानै होदो, सहाय खालामदो नैबे न'खरखौ। जाहाथे बे न'खराबो आरोबाव माने गोजोननाया फैफिनो। बे न'खरनि सासे फरायसुलि गथ' दं, जाहाथे बिनि जिउनि सिमां थांखिया जाफुंलाङो। आरो बे बर' बिमा जाय दिनैसिम माने मोदै रुखु रुखु गाबनानै गावनि फिसायखौ बासायनायनि थाखाय जुजिगासिनो दङ। दा बिथांनि मोखांखौ नायनानै नोंथांमोना बयबो जा हायो एसे हरलायगोन आरो नैबे बर' न'खरखौ बोखांगोन बेखौ आङो मिजिंथिबाय। जोबनायाव बयनिसिमबो खावलायनानै नैबे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।